बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिनै मोन 40 समस्ति आरो नमिनेटेड एमसिएलएखौ लानानै गासै 46 जायो। बेवहाय जोङो मोनसे समस्तियाव 200 जायफ्रा फिसा फिसा गला होयो बा गुबुन गुबुन खामानियाव लोब्बा बा जायफ्रा फिसा फिसा इन्डास्ट्रि बानायदों, बिथांमोननो जोङो थोंजोंहै 5000 रांखान्थि अनसुंथाइ होयो साफायाव। आरो बे अनसुंथाइ होनाय बिथांखिनि मुंखौनो जोङो अनसाय बिथांखि होननानै बुंदों। 2021निफ्राय बे बिथांखिखौ जोङो होबोगासिनो दङ। जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे बिथांखिखौ जोङो होनाय जादों। आरो दिनैनि बे 32 नं भेरगाव समस्तिनि 200 बिनायसाफोरनो बे चेकखौ जोङो नैबे टटलापारा भिसिडिसिनि बे लाथ'नानै दोननाय मावखुलियाव जोङो बे बिथांखिखौ राननाय जादों। आरो बेवहाय जोङो नुदों जायफोर बिनायसाफ्रा मोनथारनांगौ बा जायफोर बिनायसाफ्रा फिसा फिसौ गला बा बायदिसिना खामानि मावो, दाउ फिसियो, अमा फिसियो, बिथांमोननो बे 5000 रांखान्थि अनसुंथाइखौनो होनाय जादों। बे बिथांखिफोरनि माबायदि मुलाम्फा? दासिम जोंनि बिटिआर सरकारा फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 15 खालार खालि जिहेथु 3 बोसोर आबुं जागोन, बे 3 बोसोर आबुं जानायनि सिगां सिगांनो जोङो सोलोंथाइ, आबाद, फालांगि, देहा जोथोन गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै गोबां जोङो मिसन लाबाय। बड'लेण्ड सुपार 50 मिसन, बाहाय जोङो सोलोंथाइखौ लानानै गोबां खामानि, पिक मिसन बेयो जागायबाय, बड'लेण्ड सेरिकालसार मिसन बेबो जागायनायनि लामायाव, जोंहा गड मिसन बेबो जागायबाय। गोबां मिसनफ्रा जोंनि गेजेराव दायो जागायदों। आरो बिनि अनगायैबो थोंजों बेनिफिसारिनो, थोंजों जायफोरा बिनायसा बिथांमोननो होनो थाखाय आइ अनसाय बिथांखि, नैबे दिनैनिया अनसाय बिथांखि, फरायसाफोरनि थाखाय गियान सोरां बिथांखि, आरो जायफोर सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपखौबो जौगाहोनो थाखाय जोङो थोंजों जोंनिफ्राय मोनसे खेस्थियाव 25,000 जोङो 75,000 होनायनि खोथा। आरो बेखौ जोङो आलारि सोरां, सरि आलारि सोरां नङा, माइनावसि सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो होनाय बिथांखिखौ जोङो माइनाव सोरां बिथांखि होननानै होनाय जादों। आरो जोंनि गामियाव गोबां थानसालिफोर दङ, गोबां गामियाव थानसालिफोरखौ मोजाङै लुफुंनो हायाखै, मोजाङै साफा सुफा खालामनो हायाखै, आरो गोबां गामियानो रांखान्थिनि आंखाल। दा बेफोरबायदि थानसालि, मन्दिर बेफोरखौ साबना हामना खालामनो थाखाय बिथांमोना मोजाङै खामानिखौ दैदेनलांनो हानाय बायदि 2 लाख 2 लाख जों रांखान्थि अनसुंथाइ होनाय जादों, जायखौ जोङो आलारि सोरां मुङै जोङो बे बिथांखिखौ दोननाय जादों।